ora Buma Bodol mai tangannya phaimani pochim Takarjala edisi village 4 nong ward by 3 nong ward Buma Bodol ngai jeng mili layei khoroksa chini ko Buma Bodol ni Purnima Debbarma bo one hamia ngai kalai tongjak 6-7 বছর ধরিয়া ngai bini kheta tangja ge ngai jeng tini Kanisa kheta tangga dilanya phaike Buma Bodol ngai chin Buma Bodol to te butong kho baksa jani jak kheta rogo tangmani tongmani bagai बर' तांगै तगै बेखा बाक्सा र जों माइ बाक्सा जरारि मालिया के जों जारा तिनि जरारि मानाय र अर तां सगलायखा जों दङ अर 20 जना बर' 20 जना बर' अंक जों आइ कुथासा पाइ फेका ताबुक जों ताइ कुथांनि पाइना दङ ह हंगे अमा हायङै जों नुगै दङ मालालिया तिनि जों बिनि खेताव फायै तां सगरना हनि मा फायलायका जों Buma Bodol जतन जाबलायै बन खायरं मा बाय हंगे जों बन तेबो अमा हायकेन जों ना सिगलायनाय नाय थांलायनाय bini bagai जों जुबासु खायनाय बना bini जुगियाना जों जुरनानि बाgai जों चेष्टा खायलायनाय बना नायकलनाय चिनि Buma Bodol नि ngै हंगे ब ताबुक बासाय बमालिया गाबोन बागैनो जों माइराना फुरगबो जों जतन फायने चिनि Buma Bodol नि ngै हंगे आबोन बागैनो जों तिनि जतन Buma Bodol बो बेना एक लायजाकता फायलाय चिनि Takarjalani ओमफ्राय ताबुक अको खनाबो चिनि कायसा मिटिं दङ जों Buma Bodol नि ngै जों जत Buma Bodol जों आजागा कक साबलाय जांनाय गाहाम हामया जों सालायनाय पारा रंनि बागै तिनि जुगियानि नग जुग्रुनानि बागै जों सालायनाय Buma Bodol नि हयते जों तेबो खना जतन जाबै कुथुम लायजांनाय जों तिनि जतन साखलाय दङ केबो पाइलायां दंमा बागै अंक बरंनो जों जतन साका खनाखौ जतन चिनि Buma Bodol नि जतन मानजाक फायबैनाय जों आजागाबो जों खना सालायजांनाय पारा रगा माहाकेन हामिया जाया दंनाय रंनो जों जुबाना नांनाय कायसा खरकसा माहाके खालायमायानो जों खालायनायनि बागै जों जतन मा चाइटक लायनाय Buma Bodol माने न बो बाहाय Buma Bodol तारला आमसिन Buma Bodol त नाके पॉलिटिक्स से के बा पार्टी बेकरंग त Buma Bodol कुनो पार्टी बायबो कुनो पार्टी पाता हलाया जों कायसा चिनि पारानि हामक्रानि बागै जों Buma Bodol जों जतन मिलि लायो न अर बाजा लायखा जों आं त हायपन जों Tripura मथानो खायो हायपन अर Tripura मथाया बसिनि बदल बो तंनाय दङ Buma Bodol ngै जों एक लायखा जों Buma Bodol ngै जों जतन थामसा जों तंना मुसुंगो जों थामसा केनो जों काम खालायनाय मिलि लायनो तंलायनाय अमा हायकेनो जों एक तंलायनाय जों कुनो पार्टी हलाया निना आनि हलायावै जों अमा हायकेनो जों मिलिवै थांलायनाय Buma Bodol माने न ताकातल Buma Bodol नरो ताकरजला नि Buma Bodol जों नरो हाय Buma Bodol कुमान दङ बा Buma आंजा कुमान दङ बरि सारक बरंनो नरक ताम कक सारनाय जों ककनो सारना मुसुंगो जों हाय Buma Bodol जत खाजाक र जों हायकेनो बरंबो सुबाय लायथुम हुनै जों बंनो सुबाबो आइ सागलायना मुसुंगो कबं मंरुओ इनके सिरिं अमा हायके खलायाके सिनि थिलांगो सिन बागै काहामुं लाखनै अम हायके खलायासा पर्यन्त सुंते काहामुं मांलाखनै सिंगम न कक सारना मुसुं बंथानि बरंबो जों हायकेन खलायतु बरंनो बो जों साना मुसुंगो बंनि पारा रगबो अमा हायचु गिया तंनाय रंनो नायकल दि नायकलै Buma Bodol नि हयते जतन सुबानानि उंथुं गाहाम हामया ताबुंनि दिनो त ड्राग्स जानाय रबो दङ अमा हायसराय रंनो मोथांनानि बागै जायतगलायनाय जतन गाहाम खायनो नांनाय पारानि जतन गाहाम खायनो बागै जों Buma Bodol हनि कायसा बासा लायखा जों बुरि रंना बसकां आगुगु जों अबहायनो जों फोरोंनायनि नांनाय फोरोंनायनि लामायाव जों थाना नांनाय Buma Bodol ngै ngै हामिया लामा न हिमनाय रंनो बो जों मोथांनानि बागै जों ताबो जतन Buma Bodol काम खराका जों जतन बासा लायजा के बंनो आं साना मुसुंगो बरकबो जों हायकेनो खलायतु तिनि चिनि पाराव कायसा जुगियाङै दंमानि न जों जुदि जुबासु जों साहकाके कायसा Buma Bodol जत पाराव न खलायजा बगलि थानिबो जों साना मुसुंगो जों जुबासु नायखाके बरबो जोंनो किसा मेसा जुबासु रहतुं Buma Bodol नि हयते केबो निनि आनि हलायातै निनि पारा आनि पारा हलायातै ने बरबो चिनि थानि जुबासु नायखाके जों बरंनो बो जों सुबा हनाय चिनि Buma Bodol ह जों नाम्बार लायनाय खाना जों मिटिं खायलायनाय जों चिनि Buma Bodol नि हयते जों कायसा कन्टेक्ट नाम्बार नाय अ Buma Bodol जोंनो कन्टेक्ट खायतों हामिया जाया ओंगै दंखाके बिनगो बा एक्सिडेन्ट रगै खरसा बरगनि रां पैसा करेङै दंखा जिबि हामग्राय नग रग थाङै नायनायनि रां करें दंखा अमा हायरंनो जों नायनायनि बागै जों जायतगलायनाय बागै जों पारा जों चिनि Buma Bodol ओंगै जों बंनो कायसा को साइजर लायनाय याबनो सुबा सुखायनाय के बरकबो सुंनो अमा हायकेनो सुबा हतुं जों जत Buma Bodol न कक सारना मुसुंगो नरक बाय जों माने जों मिलिं लायै जों कायसा काहामनि लामाव हिमलायानो काहामके दंलायानो सुबासु लायानो नरबो चिनि थानि सुबासु साहदि जों नरकनो सुबासु रहनाय आसनो कक आनि During the year 1660 to 1675, Maharaja Govinda Manikya
had established the Bhubaneswari temple. The temple is located on the bank of Gumti River. In the past, human sacrifice used to take place in this temple. Composed by the Nobel laureate Ravindranath Tagore, the temple serves as the backdrop of his novel Rajarshi and Bisharjan drama. Next to the temple is the old royal palace.